बेदर दावदर जानानै जौ लोंनानै खिन्थु दिनैहाय जानाया मानि थाखाय जों मिथिया खिन्थु जों दिनैहाय जिसुखौ मोननानै जों रंजादों मानोना जिसुआ जोंखौ पापनिफ्राय बासायबाय बेनिफ्राय देरसिन रंजानाय जेरावबो गैया बोथोरा जाखाबाय इसोरनि रायजोआ खाथियाव सफैबाय मन फाथिनानै गाहाम खबरखौ बिसास खालामदो होननांदों दिनैनि दिना दिनैहाय गोसो सोलायनाय दिन जायफ्रा गासैबो संसारनि गाज्रिखौ नागारनानै लोंनाय जानायखौ नागारनानै गाज्रि हुदाखौ नागारनानै जुदि इसोरनाव फैबायब्ला जों जुदि इसोरखौ नाजावबायब्ला दिनैनि गोदान दिना बेसे ना दिनैनि गोदान बोसोरा बेसे ड्राग्स जानाय मानसिया जाला एकदम ड्राग्स जानानै सेन्टाराव दा फारसेथिं थाबाय आं फैनायजों लोगोसे बेबो गारि घरा लानानै फैदों बे गोसो सोलायना फारसेथिं थाबाय आरो बे मोजां जासिगोन दिनै दिना रंजानाय दिन गोदान बोसोर जायफोर दिनै बेबायदिनो गोसोआ सोलायनानै फोरबोआव फैबाय गाज्रि हुदाखौ नागारनानै दिनैहाय इसोरनि बोसोरजों थाबायनो गोसो जाबाय बेबायदि मानसिफ्रा दिनै गोदान दिना बेसे ना गोदान बोसोरा बेसे आफा इसोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टखौ आंनि गोसोजों आंनि जिउजों आं खुलुमो गिबियाव आरो मानगोनां पास्टर बे अरला एदेनबारि सिआरसिनि मानगोनां पास्टर फंबाय गुकुल बर' बिथांखौ हामबाय होनो आंनि गोसो जिउजों गोरबोजों अननाय जासियो आरो बेजों लोगोसे बे मण्डलिनि गार्जेन जे आदै दङ आदै देबेन दैमारि आदै आरो मादै दङ मादैना मा नाम आङो बिबारि दैमारि आरो आदै जोंहा आलारि बिफा आदै आंहा आलारिखौ गोसोखांबाय थायो जोङो आलारिजों जेनेबा इसोरखौ मोनजेननाय गोसोखांबाय थायो बांसिन मिथिया आङो आलारिखौल' मिथिबाय थायो आरो ओंखायनो आं आलारिखौ रायखाङो आदैखौ हामबाय होनो आरो फंबाय बिनानाव साफ्रोमखौबो आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय जासिबाय आरो दिनैहाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय इसोरजों लाबोजानाय साफ्रोमखौबो आंनि अननाय सिबिनाय बे निउ इयारनि जानानै बा निउ इयारनि गोसो लानानै आं बयनिसिम मावनायखौ जासिबाय गोदान बोसोर ना दिनैहाय गोदान बोसोर मोनबाय जिसुनि अननायजों बे बोसोरसे मानिखौ आफा इसोरा जोंखौ मोजां लाखिनानै बे दिनैहाय 2024 जों मोननो हाबाय बे इसोरनि अननाय जिसुनि अननाय गोबां मानसिफ्रा बेमार आजारजों थैलांबाय बायदि बायदि समाजजों थैलांबाय नाथाय इसोरा जोंखौ अनदों जोंखौ जोर होबावबाय ना मानसिनि जिउआ थास'नायनि समान बेबायदिनो मा जानानै थैगोन जों मिथिया दिनै दं गाबोन गैया ना ओंखायनो गासिबो इसोरनि आखायाव इसोरा दिनै फोजोबनो हायोबो लानोबो हायो दोनथ'नोबो हायो ना बे गासिबो इसोरनि आखायाव ओंखायनो आफा इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे बे समाव जों खनथाम बाख्नायो बेदर दावदर जानानै जौ लोंनानै खिन्थु दिनैहाय रंजानाया मानि थाखाय जों मिथिया खिन्थु जों दिनैहाय जिसुखौ मोननानै जों रंजादों मानोना जिसुआ जोंखौ पापनिफ्राय बासायबाय बेनिफ्राय देरसिन रंजानाय जेरावबो गैया दिनै जों नायनो बिसिमाव जोङो दिनैहाय एजेकिएलनि 36नि 26-27खौ जों नायबा मोननो हायो फोरबोआ होनदों आङो नोंसोरनि फुराना गोसोफोरखौ बोखारनानै आं नोंसोरनि फुराना आखलफोरखौ बोखारनानै गोदान गोसो गोदान जिउ होगोन आं आरो नोंसोरो आंनि बोसोनखौ मानिग्रा फिसाफोर जागोन होनना बुंदों आंनि बोसोनखौ मानिग्रा फिसाफोर जागोन होनना जों बेखौ नायनि जोङो एजेकिएलनि 36नि 26-27 जों बेखौ नायनि आङो नोंसोरनो गोदान गोसो होगोन आरो आङो नोंसोरनियाव गोदान जिउ दोनगोन आङो नोंसोरनि सोलेरनि अन्थाइ गोसोखौ बोखारनानै नोंसोरनो गुरै गोसो होगोन आङो आंनि जिउखौ नोंसोरनियाव दोनगोन आरो नोंसोरखौ आंनि नियमफोरखौ फालिहोगोन आरो आंनि हुदाफोरखौ आखिनानै मानिहोगोन इसोरा बे गाहाम बाथ्रा सायाव थानानै होथों दिनैहाय निउ इयारा दिनै थांबाय थायोना बोसोरे फैबाय थायो निउ इयारा दिनै जालायबाय आरो फैलायगोन दिनै जालाय आरो फैलायगोन बिदिनो फैबाय थायो खिन्थु दिनैहाय गिदिर बाथ्रा नङा खिन्थु दिनैहाय बाइबेला बुंदों जोङो गोदान जानायासो गिदिर बाथ्रा ना जों गोदान जानायासो गिदिर बाथ्रा बे समाव दिनैहाय सिसियाना बेयाव बुंदों बिसिनाबो दिनैहाय मथिनि दिनै थिनाव जों नायबावनो हायो नोंसोरो इसोरनि रायजोआ खाथि जाबाय नोंसोर गोसो सोलायदो होनना
गाज्रि हुदाफोरखौ गाज्रि साननायफोरखौ गारनानै मोजां लामाजों थाबायदो होननांगोन प्रेज द लर्ड जोंनि दिनैहाय गोदान बोसोरा दिनै बिसोर जोंनि गोसो सोलायनायसो गोदान बोसोर दिनैहाय बे माबा मोनसे रंजानाय बाजानाय नङा गोबां मानसिफोरा दिनैहाय जादों लोंदों रंजादों नाथाय बिसोर थैनो गोनां जादों थैयो रंजानानै थैयो लोंनानै थैयो नाथाय बिसोरनि जिबनाव मा गोदान नुदों जोंना नांलायो खमलाय बुलाय सोलायो नाथाय बिसोरनाव जेबो सिन गैया मोजांसिन नङा गाज्रिसिनसो नुयो गोदान बोसोर लाना गाज्रिसिनसो नुयो जोङो बुलायनाय सोलायनाय हिनजाव दोनखारलायनाय हिसाब गैया बे समाव दिनैहाय गाज्रि दिनसो बिसोरनि थाखाय नाथाय जायफ्रा जिसुखौ मोनबाय गोसो सोलायबाय बिसोरो गोदान बोसोर ना गोदान बोसोरा दिनै बेखौसो बुंदों जों दिनै मथिनि दिनैहाय जों माखौ नायनि माथाइनि दिनैहाय जोङो जिसिया बुंनायखौ जों नायो माथाइनि थिनखौ जों नायबा मोननो हायो मा होनो मानोना बेनिनो थाखाय जिसिया नाबिजों बेबायदि होनजादों फोथाराव गाबज्रिनायनि राव नोंसोरो फोरबोनि लामाखौ थाम थिम खालाम बेनि उन्दै लामाखौ गेबें खालाम होननांगोन बेबायदिनो जिसिया नाबिया माबायाबो जिसिया नाबि दिनैहाय बियो दिनैहाय गसपेल होदों गसपेल गोबां पृथ्वीनि मानसिफोरखौ गसपेल होदों नोंसोरो गाज्रि लोंनाय जानाय गाज्रि साननायनिफ्राय गोसो सोलायना फै इसोरनि रायजोआ खाथि जाबाय होनना बुंदों आरो दाय जों नायनो मोनसेबां मार्कसनि दिनैहाय एकनि जोङो माखौ जों नायो मार्कसनि एकनि दिनैहाय जोङो 12:13 को जों नायो बोथोरा जाखाबाय इसोरनि रायजोआ खाथियाव सफैबाय मन फाथिनानै गाहाम खबरखौ बिसास खालामदो होनना बुंदों दिनैनि दिना दिनैहाय गोसो सोलायनाय दिन जायफ्रा गासैबो संसारनि गाज्रिखौ नागारनानै लोंनाय जानायखौ नागारनानै गाज्रि हुदाखौ नागारनानै जुदि इसोरनाव फैबायब्ला जोङो दिनै इसोरखौ नाजावबायब्ला दिनैनि गोदान दिना बिसोर ना दिनैनि गोदान बोसोरा बिसोर दिनै गोबां मानसिफ्रा दिनैहाय संसारनि लामायाव दङ गोबां मानसिफ्रा गाज्रियाव दङ नाथाय बिसोरनि जिउआव दासिमबो गोदान बोसोरा गैया फुराना बोसोरानो थाबाय थायो 2023 थाबाय थायो सोलायनाय गैया ओंखायनो जायफ्रा दिनैहाय गासैबो गाज्रिखौ नागारनानै जिसुनि बोसोनखौ मानिफिनबाय बिसास खालामबाय जिसुनि बायखौ बेनि बोसोनखौ दिनै लाबाय बेबायदि मानसिफ्रा दिनैहाय दिनै जिउआव शान्ति जागोन गोजोननाय जागोन आरो दिनै न'खर दिनै जिबना गासैबो इसोरनि आशीर्बाद मोनगोन बे दिनैहाय दिनैनि गोदान दिनाव प्रेज द लर्ड दिनै जों सासे मानसिखौ जों नायनि सासे मानसिनि काहानि जों नायबा मोननो हायो मा होनो लुकनि दिनैहाय 15 को जों नायनि ना लुकनि 15 नि 11 जों नायबा मोननो हायो आन्दायनाय सासे फिसालानि बाथ्रा सासे दिनैहाय आन्दायनाय फिसाला बाहाय सानै बिदा फंबाय दं बाहाय दिनैहाय जिसु ख्रिस्टआ बुङो सानै बिदा फंबाय सासेया इसोरनि बोसोनखौ मानिग्रा देरसिना नाथाय सासे फंबाया जेरैबायदि अख्रा ओरैबायदि गाज्रि बियो बिमा बिफानि खोथा मानिया गिदिरफोरनि खोथा मानिया इसोरनि बाथ्रा मानिया ना लोंनाय जानाय अख्रा फुथारिजों बियो अरायसम न'खरखौ डिस्टार्ब खालामबाय थायो अरायसम बियो सान्थि दोना गावखौबो सान्थि दोना मालायखौबो सान्थि दोना बेबायदि सासे मानसि दंमोन होननानै बोसोनाव जों नायबा मोननो हायो दिनै बे मानसिया दिनैहाय बिमा बिफाजों नांलायनानै खारबाय ना बिमा बिफाजों नांलायनानै खारबाय धन सम्पति फाननानै थांबाय बे गोसो बायदि बेरायहैबाय लोंहैबाय जाहैबाय सिख्लाफोरजों थाबाय सेंग्राफोरजों थाबाय गोसो बायदि फुरथि खालामहैबाय दिनैहाय बेनि जिबनखौ जों नायबा मोननो हायो गोबांथार बिदिनो मा गोसो बेखौ मावजोब्बाय बे संसाराव गावनि लुबैनाय बायदि मावजोब्बाय गावनि लुबैनाय बायदि मावजोब्बाय नाथाय बे उनाव मा जाखो बे सेंग्राया गिदिर बिफोराव गोलैनो गोनां जाबायना बाइबेलाव होनदों बियो एकदम अमा गुंग्रा जानांबायना अमा गुंग्रा ओरैबायदि थार्ड क्लास मैला ना अमा गुंग्रानिफ्राय देरसिन दिनैहाय दुखुसिन आरो माने थार्ड क्लास मानसि गैया एकदम बिराद एकदम माने गाज्रियाव दिनै दंसै आरो बे मा होनदों बे ओंखामबो मोनजाबावा अमा गुन्दै जानानै थांना थानांगौ गिदिर बाथ्रा जायो माबायदि गिदिर बाथ्रा बे अमा गुन्दै जानानै थानांगौ आरो अमाजों उन्दुबावनांगौ सोर सहायनो हागोन
सोर सहायनो हागोन बे बाथ्राखौ दिनै बियो एकदम गावनि गोसो बायदि थाबायनानै दुगा फुसानि अहंखारजों दिनै बे रावनिबो खोथा मानिया बेबायदि सासन मोनदों साजा मोनदों आरो बेबायदि बे मानसिया दिनैहाय गाबखांनो गोनां जादों जों नायनि उननि समाव बिनि गाबखांनायखौ जों नायनि 15 दिनैहाय 17 जों नायनि जोबनायाव बिनियाव बे साननाया सफैदों आफानियाव एसेबां फायखारिफोरहा जानायफोरनि उसिग्लायनाय दं आरो आङो बेयाव उखैनायजों थैनो नस्थ' जायो दे आङो सिखांनानै आंनि आफानियाव थांफिननानै बेखौ होनगोन अ आफा आङो इसोरनि जेंना आरो नोंनि सिगाङाव पाप खालामबाय आङो नोंनि फिसाला मख'जाबावनो समायथाव नङा नोंनि फायखारिफोरनि सासे बादि आंखौ बाहायदो आरो सिखांनानै बियो गावनि बिफानियाव थांदों बियो गोजानाव थानायावनो बिनि बिफाया बिखौ नुहुरनानै अनखांदों आरो खारलांनानै बियो गावनि फिसालाखौ गोबानानै खुदुमदों होननांदों Praise the Lord. जोबनायाव बे सानदों होननांदों जोबनायाव बे साननाया फैबाय न'खरखौ गोसोखांबाय बियो जोबनायाव बे साननाया फैबाय गासैबो दुखु दाहा फैबाय दिनै आंनि आफानावसो गोबांथार ओंखाम दंमोन ओंख्रि दंमोन आंनि बाबाया आंनि आइया ओंखाम ओंख्रि होयोमोन आंनो मोजां मोनजायोमोन आङो उन्दुन्दु मोनजायोमोन आं बाहाय दिनै थैसै होननानै बियो दिनै बिराद गाबबाय आरो गाबनानै बियो दुखुजों दिनैहाय बे न'खरखौ गोसोखांनो जाबाय आं थांफिनसै आं ओरैबायदि बुंहैसै आं ओरैबायदि बुंनानै लासै आफा आं नोंनि सिगाङाव पाप मावबाय बे खनसेखौ आंखौ अनखांदो आरो आं इसोरनिबो पाप मावबाय नों आंखौ अनखां आफा होननानै बे बुंनानै आं लायनोसै होनना बुंदों बे समाव दिनैहाय बे थांदों बेनि गासैबो दिनैहाय सानथाम सानब्रै ओंखाम मोनजायै सप्तासे ओंखाम मोनजायै बे महरा मा जागोन ओरैबायदि गाज्रि जालांबाय आरो सेहेरानो मोजां नंला गोदो बिराद फुंगामोन थैगामोन थाम्फै मासे बानो हायामोन ना एकदम ड्रेसफ्रा बिराद मोजांमोन आरो नैबे सप्तानै ओंखाम मोनजायैनि आरो दिनैहाय बिदिनो थाव फुननाय गैया थाखायानो गरसेबो खेलाब्ला ना थाखायानो गरसेबो खेला बोरैथो थावनो क्रिम गैला जेबो गैला एकदम जेबो गैला आरो गोथै बायदि जाबाय बिदि जोंनाव सासे पार्सेन्ट थाफैनानै दङ माबा माजेन MLA नि TA माजेन MLA गोदो बे जोंनि माबा गसाइगावनि माजेन MLA TA बेनि MLA नि TA मोन आरो ड्राग्स जानानै मानसिया जाला एकदम ड्राग्स जानानै सेन्टाराव दा पार्सेन्ट थाफैदों आं फैनायजों लोगोसे बेबो गारि घरा लानानै फैदों एकदम ड्राग्स जानानै जाला मानसिया ओरैसो जाबाय जालाबायो आरो ओमफ्राय आं गोसो सोलायखानोसै आधा आं नागारजोबखासै होननानै फैबाय आरो गोसोखांबाय आरो बे ओमफ्राय बिदिनो फैनानै दा पार्सेन्ट थागासिनो आं फैदों आरो बिराद धन सम्पति जाबाय माने थिनि खोथा बिसोरथ' एकदम लिरनानै लाबानो सेंसना ना उमुक बान्दो माने लिरबानो पकेटाव हाबजोबो गासैबो एकदम माहाजोन जाबाय बिराद एकदम टाउनाव हाबायजोबबाय एकदम माहाजोन जासै आरो दा सेस गैलानो दंस फानै ड्राग्स जानानै ड्राग्सआ माबायदि होनना सोंदों आं ड्रागखौ जोंथ' मिथिया ड्राग्सआ माबायदि मारै जायो होनना सोंदों माबालै आदा बे माबाबायदि होनो बे माबा साब बे फेना बायदि साब जि सुग्रा बायदि होननानै मा दाम बिराद दाम माबा जाबाय एकदम फिसानिसिनाव 3000 खमस्टि माबानो 3000 हाब बेखौ बोरै जायोना बे जागासिनो जायो नाङो ओमफ्राय जानो मोनाबा माबायदि मोनो सोंजोबदां गासैबो बिराद थानो हाया सुखु मोनो गोसोखौनो मोजां मोना ओरैसो जाबाथाय बिराद मोजां मोनसैलाय जायो बिदि आरो ओमफ्राय एसे जाबाथाय मोनसैलाय आरो नांगौ जानोसैलाय आरो जों खाला खसा मोनोलाय बिराद थानो हाया एकदम माबानो हाया जेखौसो मोनजाबाथाय मोजां मोनसै आरो गोसोआ बिदि आरो बेबायदि जाहैदों आरो आं सोंजोबबाय आरो दा बे एकदम थैसे महरानो गैला बेबायदि इसेबां मोजां दिनै बे दिनैहाय
थाखा फैसा खामायदोंमोन ना बेसेबां दिनैहाय बियो मानसि गिदिर जादोंमोन दिनै बियो एकदम इसोरनि बिरोधि मावनानै इसोरनि गाज्रि मावनानै इसोरनि बायखौ मानिजों दिनै बिदि गुरुं जानांगौ बे मानसिया दिनैहाय दा इसोर होननानै फैफिनबाय प्रेसिडेन्टआव फैबाय आं दिनै नागारजोबसै दिनै आं गोसो सोलायसै होननानै फैबाय ना दिनै बे गोदान बोसोराव नैबेसो आरोना बे गोसो सोलायना फारसेथिं थाबाय आरो बे मोजां जासिगोन थिग दिनै बेबो बे सासे अख्रा दिनैहाय सासे सेंग्राबो बिदिनो गोसोखांनानै फैफिनदों गोसोखांनानै फैफिननानै एकदम फिसायाथ' दंखायो बिराद माला फैगोन फिसाया मा जाखो बिब्ला सोरजों बुथार जाखो ना माखो ना गोसोआव फैयोना सोरजों बुथार जाखोब्ला आंनि फिसा महरा ओरैबायदिमोन सोरजोंबा सोरबा जाबायदां आलाय सिलाय जाबायदां माखौ जानानै थाखो माखौ लोंनानै थाखो हाबाब आंनि फिसा माला फैसिगोन थैखोना थांखो बिबा खबर मोना ना बिफाया बिराद गाबनानै दं आरो गाबनानै दं सोंबाय बायसै जोंनि बाबुखौ नुदों नामा नों थांनाया ना सोङा होमबा जोंनि बाबुखौ नुदों नामा बेंगालराव नुबाय बायदों नामा गैयालै मादै बा गैयालै आदै दुखु मोनसै आरो बबेबा समावहाय गावनि फिसा बायदि नुहुरो गोजाननिफ्राय बै सोंना उमुगा फैबाय खोमा जमनानै थाबाय थानायसै आरो खाथि खाथि गैया नङा बेबायदि जाना जाया जायो दिनै बेबायदिनो फिफाया जमबाय थायो आरो फैफिनथारगोनदां आंनि फिसा फैफिनथारगोन आङो बे समाव दिनैहाय बे एकदम गावनि बिफाखौ गोसोखांनानै गावनि न'खरखौ गोसोखांनानै बियो थांबाय थांनानै बिफाया नुहुरदों जादों गोजाननिफ्राय नुहुरदों नुहुरनानै बेखौ अनखांदों नामदों अनखांदों बेखौ गावनि फिसाखौ दिनै फैनानै बियो गोबानानै खुदुमदों नामदों बेसेबां इसोरनि अननाया फोरबोनि अननाया बेसेबां जोंखौ अनो इसोरा ना बे गोबानानै खुदुमदों होननानै बियो बुंदों आरो दिनै बे खेमा बिदों इसोर आफा दिनै आं नोंनि बिरुद्ध मावबाय आं गोरोन्थि मावबाय आफा आं सानस्लाबनो हायाखिसै आं दिनैहाय अख्रा जाबायमोन आफा दिनै आंखौ खेमा होदो होननानै बे गाबदों बिफानि दिनैहाय आथिं खुलुमदों जेला दिनै फिसालाया बिफानि आथिं खुलुमगोन बे फिफाया मानो अना बे अना आंबो दिनै गोबां मानसि आं खुलुमो आंखौ आं बिराद गाबनो ओंखारो आं अननो ओंखारो गोसोआव हाबाब आंखौ खुलुमबाय बेसेबां अन्थाव बाथाव बे फिसाया बेसेबां अन्थाव बाथाव बे गथ'आ गाबनो ओंखारोना अनो गावनि फिसाखौ अनो गावनि फिसाया गावनि फिसा ना मालायनि हांगार फिथोबा आंनि सना फिथर ना जों बिदि होनो बिमाफ्रा मालायनि हांगार फिथोबा आंनि सना फिथर होनना बुङो दिनैहाय हाजारखि नों दिनैहाय गन्थ' हमलायानो जाथों हाजारखि गन्थ' हमलायानो जाथों गावनि फिसाखौ अनो गावना गावनि ना मालायना मालायनि आफा इसोरा दिनैहाय गावनि फिसाखाय दिनैहाय बे गावनि फिसाखाय दिनै बियो जेरावखि थाङा मानो बे बजबना लादों बे रायाखै नों धन सम्पति दिनैहाय फानजोब्बाय नोंहा जायगा गैला बेयाव थानो मोना बेबायदि बुङाखै दिनै बे गासैबो दायखौ खेमा होनानै बजबदों फिसा नों फैफिनबाय मोजां जाबाय होननानै बे दिनै बुंदों Praise the Lord. Hallelujah. बेसेबां दिनै इसोरनि अननाया जिसुनि अननाया गोसो सोलायनाया बेसेबां दिनैहाय इसोरनि अनजाथाव ना गोसो सोलायनाया बेसेबां इसोरनि अनजाथाव ओंखायनो दिनैहाय जोङो दिनैहाय इसोरखौ मिथिनानै जों गाज्रियाव थायोब्ला इसोरखौ मिथिनानै जोङो दिनैहाय गाज्रि मावोब्ला जों बैबायदि जों मोनगोन आरो सैनांगोन आरो दिनै बेबायदि सासे दिनैहाय बेबायदि आन्दायनाय फिसाला बायदि दिनै जोंनि जिबनाव जों जुदि गोसो जानानै इसोरखौ नागिरोब्ला दिनैनि दिना गोदान बोसोर Praise the Lord. गोदान बोसोर दिनै जों बुंदों जों नायनि 1 Corinthians दिनैहाय 2 Corinthians दिनैहाय 5 दिनाव जों नायनो हायो 2 Corinthians 5 दिनैहाय जों नायनो हायो जायनो दिनै बे गासैबो दिनैहाय ना जों नायनि समाव 2 Corinthians दिनैहाय फार्स्टनिफ्राय जोङो 17खौ जों नायबायनो बेनिखायनो सोरबा ख्रिस्टनियाव दंब्ला बे गोदान दाजानाय गोजामा थांबाय बे गोदान जाबाय नामदों बेनिखायनो जायफ्रा गाज्रिखौ नागारनानै पापफोरखौ नागारनानै लोंनाय जानाय गाज्रि हुदाखौ नागारनानै फोरबोआव फैबायब्ला बे गोदान जाबाय गोजामा थांबाय नामदों गोदान जाबाय बियो दिनै गोजामा थांबाय नामदों आरो बेनि दिनैहाय जोंनि रंजानायनि दिन
दिनै दिना रंजानाय दिन गोदान बोसोर जायफोरा दिनै बेबायदिनो गोसोआव सोलायनानै फोरबोआव फैबाय गाज्रि हुदाखौ नागारनानै दिनैहाय इसोरनि बोसोरजों थाबायनो गोसो जाबाय बेबायदि मानसिफ्रा दिनै गोदान दिना बिसोर ना गोदान बोसोरा बिसोर दिनैहाय इसोरा बे समाव आशीर्बाद होगोन बोर होगोन जों साफ्रोमखौबो दिनैहाय ओंखायनो बाहाय बुंदों नों जुदि दिनैहाय गोसो सोलायोब्ला गोदान जाबाय निउ इयार थांगोन आरो फैगोन खिन्थु दिनै जोंनि जिबनाव गोसो सोलायनाय गैयाब्ला गाज्रि हुदाखौ नागारनानै फोरबोनि बोसोनखौ मानियाब्ला जों दिनै गोजामैनो थागोन गोदान बोसोरा नोंनाव फैनाय नङा बोसोरा बेखौ बुंदों अनजानाफोर फै दिनैहाय जोङो बे गोदान बोसोरनि गेजेरजोंनो जोंनि गासैबो गोसोखौ सोलायनि मन परिबर्तन जानि जोङो दिनैहाय गिर्जा हाबामोन गिर्जा हाबनि ना दिनै गान खनामोन गान खननि ना मेथाइ रोजाबनि ना माबा मोनसे दिनैहाय जों टेस्टिमोनि होनो रोङामोन टेस्टिमोनि होनि दिनै जोंनि जिबनाव गेदेर आशीर्बाद फैगोन ना गेदेर बोर फैगोन आरो जों लोङोमोन जों लोङाबासो फैनि जोङो दिनैहाय गाज्रि बुङोमोन गाज्रि नायोमोन जों बेखौ नागारनि अब्ला दिनै नोंनि जिबनाव गेदेर बोसोर ब्लेसिंखौ जों मोनगोन जोंनि थांखि जोंनि उद्देश्य गासिबो दिनै इसोरा जोंखौ जाफुंहोगोन प्राइज द लर्ड देग्लाय बोसोराव नों मा मावनो सानदों बेफोर गासिबो इसोरनि आशीर्बाद जागोन देग्लाय बोसोराव नों मा साख्रि नागिरदों बे गासिबो जाजोबगोन दिनै जों एकदम गुरगुनाय दिनै जों इसोरखौ नाजावोब्ला जों गोसो सोलायोब्ला बे बोरखौ दिनै इसोर होनो थाखाय थामथिम गोसो सोलायोब्ला दिनै इसोरा दिनैहाय जोंनि मोननांगौ होनो थाखाय थामथिम गोबांथार दिनै मानसिफ्रा दिनैहाय प्रेसिडेन्टआव फारसेथिं थायो बिराद फारसेथिं थायो साख्रिनि थाखाय फिसालानि थाखाय गोबां फारसेथिं थायो बिसोर गोसो सोलायहैयो गाव गावनि पापफोरखौ सिखार खालामहैयो बे समाव दिनै इसोरनि एन्सारखौ मोनबाय थायो सासे मादै माबा बङाइगावनि बे फिसालानि थाखाय बिराद गाबबाय थायो इसोर फिसालानि थाखाय एकदम एकदम गाबबाय थायो मोदैयाव नांनानै गाबबाय थायो आंनो फिसालानो साख्रि होदो होनना आंहा रावबो माबा गैया फिसाला सासेल' दिनैहाय हा हु गैया आं माजों जानांगौ बे गथ'आलाय मा रोङो बे टाउनाव थानाय जेबो रोङा मावनोबो रोङा बिजनेसबो रोङा जेबो रोङा बे फिसानो साख्रि थानांगोन गाबबाय थायो माने बिफाया दिनै माबायाव मावो आरो मा होनो बेंकआव मावोमोन एकदम फरगेटनि साख्रि एकदम दानि बे 10,000 मोनो 10,000 मोनो आरो बेजोंनो टाउनाव थानानै थाग थिग जायो जानाया थाग थिग जायो बे फिसालाया साख्रि मोनाबानो जेबो गैया आरो फिसालाया साख्रि मोनाबा जेबो मावनानै जानो जेबो रोङा उन्दैनिफ्राय आलो आलो थानाय गोबांथार बिदि फिसालाखौ लाबोयो बिदिनो फार्स्ट खालामबोयो फारसेथिं थायो एकदम बिदिनो फुरा बिनानै दा फिसालाया साख्रि मोनो दिनै जोंनि साख्रिखौ इसोरासो होयो जोंनि बिजनेसखौ इसोरासो दिनै मावनानै होयो जोंनि थाखा फैसाखौ इसोरासो लाबोयो ना गासिबो इसोरा जोंनि थाखाय प्रमिस खालामदों प्राइज द लर्ड जों गोसो सोलायोब्ला जों मनफोरबो सोलायोब्ला जों गासिबो गाज्रिखौ गारनानै फैयोब्ला एकदम सिंनिफ्राय बिथानिफ्राय दिनै जोङो गारथारनांगोन ना जोंनि गासिबो गाज्रि रायलायनाय गाज्रि साननाय गाज्रि नायनायखौ गासिबो सोलायजोबनांगोन आरो जोङो मोजां गोसो लानानै इसोर खुंनांगोन अब्ला इसोरा दिनै जोंनि होयिनि बाथ्रा गैया प्राइज द लर्ड दिनै बे समाव जे दिनैहाय इसोरा जोंनि जिबनाव जे थांखि दं बे गासिबो थांखिखौ इसोरा जोंनो मावनानै होथोंसै बे 2024आव मा नांगौ मा लुबैदों इसोरा दिनै बेखौ मावना होथोंसै जों गोसो सोलायनि प्राइज द लर्ड जों मन परिबर्तन जानि जों दिनै आत्माजों जों इसोरखौ खुलुमनि बे समाव दिनै जोङो बाइबेला बुंदों दिनै एजिकेलनि 36नि 26 बुंदों नोंसोरनो आं गोदान गोसो होगोन नोंसोरनो आं गोदान जिउ होगोन नोंसोरनि गाज्रि हुदाफोरखौ आं बोखारनानै आं नोंसोरनो मोजां हुदा खालामनानै बे गाज्रि हुदा गोबांथार गाज्रि हुदा फोथायोना जोंनाव सिङाव एकदम गाज्रि हुदा फोथायो सोरबा सिरि जाखोमानाय सोरबा दिनै सिरि माबा नायखोमानाय बे गाज्रि हुदा फोथायो दिनै बेफोर गासिबो गाज्रि हुदाफोरखौ एकदम दिनै बिथोरनिफ्राय गारनानै जुदि जों इसोरनि बोसोरजों थाबायोब्ला जोंनि थाखाय इसोरा मावगोन प्राइज द लर्ड गोदान आत्मा गोदान जिउ गोदान थांखिखौ दिनै जाफुंगोन आं इसोरा बे बोसोराव बुंदों बेनिखायनो फै अनजाग्राफोर दिनै जों दिनैहाय बे इसोरा जोंखौ दिनैहाय बोर होनो थाखाय थामथिम जादों बे इसोरा दिनै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय थामथिम जादों
बेखायनो जोङो इसोरनि बोरखौ लानानै थांनि इसोरनि आशीर्बादखौ लानानै थांनि बे गोदान बोसोराव अब्ला जोंनि गासैबो थांखिफ्रा दिनैहाय इसोरानो जोंखौ बानायगोन जिसुआनो बानायगोन एजिकेलनि दिनै 36नि 26 बेखौनो बुंदों ना जों बेखौनो बुंदों आं नोंसोर गोदान गोसो होगोन ना गोदान गोसो जाय दिनैहाय फुराना गोसो बेखौ बोखारनानै गोदान गोसो होगोन आं इसोरा गोदान गोसो जे जों गाज्रि सानोमोन जे गाज्रि सिन्था खालामोन बेफोरबायदि गोसोखौ बोखारनानै इसोरा मोजां गोसो होगोन आं बुंदों प्रेज द लर्ड मोजां गोसो आरो आं नोंसोरनियाव गोदान जिउ दोनगोन दिनै इसोरा जोंनो गोदान आत्मा होगोन आं बुंदों जे आत्माखौ जों मोनोब्ला जों सान्थि थानो हागोन जे आत्माखौ जों मोनोब्ला दिनैहाय जोङो गोबां रंजानो हागोन जे आत्माखौ जों मोनोब्ला दिनैहाय जों बिसि फिसाय अनलायनो हागोन जे आत्माखौ मोनोब्ला दिनैहाय जों अरायबो दिनैहाय सैथोजों थाबायनो हागोन प्रेज द लर्ड बेबायदि आत्माखौ दाना बुंदों आङो नोंसोरनि सोलेरनि अन्थाइ गोसोखौ बोखारनानै नोंसोरनो गुरै गोसो होगोन गुरै गोसो ना स्थानि गोसो अहंकार गोसो अन्थाइ बायदि गोसो ना गोसो गोराखौ बोखारनानै इसोरा गुरै नम्र जिउ होगोन आं बुंदों प्रेज द लर्ड नम्रखौ इसोरा अनखाङो नम्र मानसिखौ इसोरा दिनैहाय बासायो नम्र मानसिखौ दिनैहाय बयबो मोजां मोनो ना आरो नम्र मानसिफ्रा दिनैहाय संसाराव जै थांनानै थानो हागोन गुरै मानसिफ्रा संसाराव जै थांनो हागोन गुरै मानसिफ्रा दिनैहाय इसोरजों अनजानायखौ मोननो हागोन प्रेज द लर्ड दिनै बेखौ दिनै बुंदों आङो आंनि जिउखौ नोंसोरनियाव दोनगोन आरो नोंसोरखौ आंनि नियमफोरखौ फालिहोगोन आरो आंनि हुदाफोरखौ आखिनानै मानिहोगोन आंनो जायफ्रा दिनैहाय इसोरनि हुदाफोरखौ इसोरनि बायखोफोरखौ बा इसोरनाव दिनै प्रार्थना खालामनाय बा गिर्जा हाबनो बानाय बेफोर गासिबो बोखारनानै अरायबो गिर्जा हाबनो थाखाय इसोरा बेबायदि आत्माखौ नांगोन मानसिया गावनि बोलोजों हाया ना मानसिया गावनि बोलोजों दिनै खामानि मावनो हाया इसोरनि सहाय इसोरनि आत्मा नङाब्ला दिनैहाय जोङो प्रेस होनायाव अराय सम दिनै प्रार्थना खालाम फुङाव सिखारनाया बिराद गिदिर खोथा बिराद बेखौ जानला मोनला हाया आरो फुङाव सिखारनायखौ फार्स्टआव जों सिखारो ओरैबायदि उन्दुनो गोसो होयो बिरादनो बिराद मारै सिखारबावला बिराद आरो हाया आरो बेखौ मानसि हिसाबै हानाय नङा आरो मानसि हिसाबै हानाय नङा इसोरनि आत्माया थाब्लासो नोङो ओइ होननानै बेखौ हागोन आरो नों थाल खालामनाय एसे फुङाव माबायदि उन्दुनो मोजां मोनो माबायदि उन्दुनो हाया जेने थेनेखौ गासिबो मावनो हागोन उन्दुनायखौ सिखारनो हानाय नङा गोबां मानसिफ्रा खामानिखौ मावनो हागोन फुङाव सिखारनायखौ हानाय नङा प्रेज द लर्ड बेबो सानसे साननि बाथ्रा नङा अराय सम दिनै सिखारनांगौ अराय सम दिनै फुङाव सिखारनांगौ जोङो बिराद सोरबा हाया आरो एकदम लावलायलायो एकदम आङो एकदम ओइ जिसुनि मैनाव होननानै आं उन्दुना फैयो आरो ओमफ्राय गिर्जायाव फैसा प्रार्थना खालामफैयो बे आंनि बोलोजों नङा आरोना आंनि बोलोजों इसोरनि गोथार जुनि बोलो आरो गिर्जा हाबनायाबो इसोरनि गोथार जुनि बोलो ना आरो प्रार्थना खालामनायाबो इसोरनि गोथार जुनि बोलो आरो दिनै अनलायनायाबो इसोरनि गोथार जुनि बोलो आरो खेमा होलायनायाबो इसोरनि गोथार जुनि बोलो गासिबो इसोरा गावनि जिउजोंसो जोंखौ बानायगोन रावबो आं दिनै बिराद गिदिर हाबसिगोन बिदि बुंनो हाया रावबो दिनै आं बिराद प्रार्थना खालामबाय थासिगोन बिदि बुंनो हाया गावनि बे साननायसो आरो गावनि साननाय इसोरनि बोलोजों जों मावोब्ला जों हागोन प्रेज द लर्ड आं बिराद दान होनोसै बे हाया आं बिराद दान होनोसै गिदिर मानसिफोर दङ धन सम्पति गोनांफ्राव थाइसेबो थाखा होआ इसोरो थाइसेबो थाखा होआ सासे जोङो कचबिहाराव थांबाय आरो कचबिहार टाउनाव जों थांबाय बिराद गिदिर माहाजोन ओरैबायदि माहाजोन माने बिल्डिं आरो कचबिहार एकदम टाउन थानाव बर' माने बिराद गिदिर साख्रि मावो आरो माहाजोनथार इसोरनाव थाइसेबो होआनो आथोनाबो होआ थाइसेबो इसोरनि थाखाय बेबायदि आरो हाजारखि बुंनो होआ बियो मानोना इसोरनि आत्मा बेनाव गैया इसोरनि जिउआ बेनाव गैया दिनै बियो मा जाखो बिसि फिसा बेमारजोंनो सेस बेमारजोंनो सेस दंसोलांबाय जेबो गैया सान्थियानो गैया असान्थि आरो बेमार माने खुनु सान्थि गैया खिन्थु इसोरनो थाइसेबो होआ होननानै बे मण्डलनि मानसिया होनदों थाइसेबो होआ आदा बे इसोरनि थाखाय
बेखायनो बिदि जाबाय होनना बुंदों मानोना बेनाव इसोरनि जिउ गैया praise the Lord इसोरनि आत्मा गैया गोथारनि बोलावनायाव फैयाखै इसोरनि आत्मा बेनाव दिनैहाय थायाखै ओंखायनो बे खामानिखौ मावनो हायाखै बियो खिन्थु दिनैहाय इसोरनि आत्मा गोनांफ्रा दिनैहाय गासैबो दिनैहाय गैयिनिफ्रायनो होयो गैयिनिफ्रायनो इसोरखौ अनो आरो गैयिनिफ्रायनो दिनै इसोरखौ दिनै सान्ति खालामो दिनै जोंनि सासे माबा दङ आदा भीम दं एरिया फारसे जाबाय आजि गायदों इसोरो गावनि 5 बिगा 10 बिगा हाखौ आजि आं इसोरजों आजि गायसै होननानै बिदिनोहाय आजि गायदों बोसोरखालि इसोरा बेनो बिराद आग्लाय बिग्लायफोर होनानै गोबां धन सम्पति मोनो praise the Lord हालेलुया इसोरनि आत्मानि खामानि बे जाबाय गोथारनि खामानि आरो बे गोथारनि आत्माखौ इसोरा जों होनो थाखाय नागिरदों बे आत्माया जोंनाव फैनो थाखाय अरायबो दिनै हांखुर जागासिनो दङ दिनै बे आत्माखौ जोङो रावबो बोजबनानै लायाखै praise the Lord हालेलुया दिनै बे आत्माखौ जों नाजावनि जों गासै खामानियाव उन्नति जानो हानाय बायदि जों गासैबो दिनैहाय फरायनायाव उन्नति जानो हानाय बायदि जों गासैबो दिनैहाय इसोर खुलुमनायाव उन्नति जानो हानाय बायदि जोंनि गथ' गथाया दिनैहाय लेखा रोंनाय बायदि जोंनि गासै बिसि फिसाफ्रा दिनैहाय गाज्रि हुदाखौ नागारनो हानाय बायदि बे इसोरनि आत्माया जोंनाव थानांगौ जों दान होनो हाया दान होनो हानाय बायदि जों इसोर खुलुमनो हाया खुलुमनो हानाय बायदि जोंनि गाज्रि हुदाखौ जों गारनो हाया गारनो हानाय बायदि दाहाय इसोरा दिनै आत्माखौ जों होनो नागिरदों praise the Lord गोदान गोसो गोदान जिउ लादो गोदान थांखि लादो गोदान आत्माजों फैनादों बे बोसोनखौ दिनै इसोरा बुंदों ओंखायनो बे समाव फै जों बयबो बोसोननि बे आत्माया जोंनाव दिनै थानाय बायदि जों दिनैहाय जों प्रार्थना खालामनि आरो दोंसे मेथाइखौ लिरनि जों दिनैहाय गोदान बोसोरनि मुङाव दिनैहाय आरो गोदान आत्माया जोंनाव फैनो नागिरदों नों जुदि माखौबा दिनै जोङो मावनो हायोब्ला इसोरनि आत्माया जोंनाव थानानै मावनो नागिरदों आरो दिनै नोङो मा थांखि लादों दिनै इसोरनि आत्माया जाफुंहोनो नागिरदों मा मोननो नागिरदों इसोरनिफ्राय नोंहा मा लुबैदों इसोरा दिनै जोंनो होनो नागिरदों गावनि आत्मानि गेजेरजों ओंखायनो बे समाव फै जोङो फोरबो खनथाम माखानि दोंसे मेथाइखौनि जोङो बे समाव इसोरनि आत्माखौ जों बरायनि नुजाहोजानायनि थिरनि बिसाव होनदों खोनासं आं दरखौ मोखांनो दङ नोंसोरो आंखौ नाजावोब्ला आं नोंसिनाव थागोन आं नोंसिनाव जागोन नोंसोर जागोन जाफागोन अरायसम थागोन आंनो बे अरायसम थागोन अरायसम जागोन लोंफागोन साख्रि मावफागोन बिजनेस मावफागोन ना फरायफागोन दिनै बेबायदि इसोरा बुंदों दिनै बे समाव जोङो इसोर खनथाम माखानायनि